बिना पैसा का पाउडर लगा दिया रे मेरे एटीएमाव फैसा लायनो नागिरदों आरो ना माने खामसालि लुहोनो नागिरदों आरो माने खामसालिया एखे थिङा बोरैबा जाना दंथारो नालाय ओमफ्राय दा बेखौनो खामसालि बाथाम बुथाम बिहरदों नालाय फैसा नांगौ बेखौनो एटीएमाव लायनो नागिरदों आरो आङो ओमफ्राय दैसाबो थांफागोन आरो दा नै दैसाया हेलौ होनसै बाबा मिनिलायखायो भिडिअ बानायबाथाय मिन्थिखाथारबाय आंना फिसाया आंना गारमाया सादों जोनो मैयानिफ्रायनो मा खालामबा सागागोनथाय सोरबा मिन्थियोबा खोन्थाहरसाय जा गारमा सागासिनो आरोना खुदैबो गारनो हाया खुदैबो मन'नो हाया खानायदों मोनजाफ्लांखो ना मानि थाखाय बिदि जाखोथाय मिन्थिनोनो मोनासै ना गगा मोननायखाय जादों नामा गगाबो मोनदों सर्दी लगिसे होननायसो जाबाय नै आंहा इउटुबनि फैसा बख'नोसै थगायदों हेलौ गाइस आङो इउटुबनि पेमेन्ट बख'नोसै थारमाने बिहावा फैसा लायनो थिनहरदों आरो ना बिहावनिसो बे एटिएम कार्डआहाय बिहावा माबा खामसालि लुनो होननानै फैसा लायनो थिनहरदों ओमफ्राय आं लांफैदों जोंहा बिहावा बख'नो रोङा नालाय ओंखायनो आंखौ थिनहरबाय आरो ना ओमफ्राय जोङो नानिजों फैनानै लांफैबाय खामसालि लुनो थाखाय फैसा नांगौ नालाय ओंखायनो आरो ना खुन्थिया बाथाम लाखिनो नागिरदों नालाय अर्डार हरदों ओंखायनो जोङो थाब लांफैथारबाय आरो ओमफ्राय आं थगायदोंसो दे लोगोफोर इउटुब पेमेन्ट नङा आं थगायदोंसो नोंसोरो जेबो साननाङा जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो आं बुंनाय जादों दे सरि गाज्रि मोनदोंबा गाज्रियालाय मोनखागोन थगायजाबाय जेब्ला ओमफ्राय आं फैसाखौ 9,500 खरि खनथाम बख'नानै लांसै आरोना मानोना थोआ नालाय ओंखायनो स' आंनि भिडिअखौ जायनो मोजां मोनो नायलांबाय थादो आरो भुल जादोंबा निमाहा होगोन होननानै आं सानो फैसाया ओरैबायदि दुस्थ' खालामबाय आरोना आं फैसा बख'नायाव स' फैसाया खनथाम बख'खांबाय न'आव थांनोसै आरोना लोंलायबाय नै बेलासिनि गाइखेर लाखिनानै ओमफ्राय चावमिन एवलायबाय आरोना फाय मेरला दं जा नोङो बेसेबां जानो हायो मालाय गाइखेरसो लोंलायदों राजाया सामुस गैया आखाइजोंसो जादों आङो माइरंआनो जोब्बायमोन जोंहा माइरं लाबोफाबाय आरोना आङो फालखि रुनाय आरोना बे माइरङा बेखौसो जायो जोंहा आइया सुगार दं नालाय जानो हाया ओंखायनो रुनायखौसो जायो आरोना ओमफ्राय ब्रकलि एवनानै जानोसै जेबो संबाय थाला आफाया साहा लोङो ना एसे दङमोन नै जाहा बुरजा सि सुनांगौ आरोना दिनैहाय सान्दुं दुंबाय नालाय सियानो थोरोंखो बाल्थिंब्रै बाल्थिंबासो जागोन आरोना ओमफ्राय दै एसे बेरायहैबाय बे समावनो आङो सिखौ थाब सुना लानोसै आरो जोंहा मा लाबोखो थफे लाबोखो थबा लाबाय खुन्थिया नैबिदि खामसालि बानायगोन आरोना दोनथ'नो थिखोनो हानाय नङाना बिसोरो एफा गोलाव थिखोनो हागोन बे सिनस्रियाथ' खें मोनबा आरो सोरथो थिखोनो हायोनो बे नङाबालाय सोरथो थिखोबावनो उल्थासो जाबायलै आफा बे नैबे गाजोलखौसो हरै दोननांगौमोन सि फांफ्रबना दोनदो सानै सानथामालाय मा जानांगौ गेदा गेवनाय नङा बांद्राय माबाबा बाथामखौबो लाबोबाय आरोना गोलावखा सिफटियावनो 1600 थाखानो मैया लाबोबाय
बावहाय माबा दङ मिथियाना बेसेबां सेफटि दंथाय गासै 16,000नि दङ आरोना बाव बानोसै नों ओंखाम सानखांजोबबावबाय ओमफ्राय बेनो माबाया बिलाइआ गावसोर हरखायोना नोंसो हरनांगौ बिसिबांनो बे खामसालिखौ लुनो नागिरदों आरोना बे बारान्दाखौ बेखौ मानो गानहोखो नोंलाय ओरैनो थिंजों औवाजोंल' खानानै दोनदोंमोन ओमफ्राय दा बेखौ थिंखौ बोखारजोबनोसै आरोना औवाफोरखौ गासिबो ओमफ्राय मिस्ट्रिया सानथामजोंसो फैनो होनदों सानथामनि उनावहाय खालामसै आरो खेवनानै दोनखाबाय बोखारजोब्बाय लांदां नुलाय